बुबुल बर'आ मा बेकग्राउन्डनि, नेरसोन नार्जारिया मा बेकग्राउन्डनि, जाफुंसार बसुमतारिमोना मा बेकग्राउन्डनि, जाफुंमोननि बेकग्राउन्डखौ जों मिथिगौ। बिसोरो टटेलि दिनैनि दिनाव UPPL, बिसिनि बेकग्राउन्डआ UPPL। दिनै आङो बेहाय प्रेस मिट लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय आङो मैया दाख्लैसो सोलिफुबाय थानाय आरो जोंखौ जाय रिप्लाइ होफिनदों आं बिनि सायाव फंनैसो खोथा बुंनो फैबावदों। बिथांमोना खोथाया बुंनाया मा खोथाजों बुंदों आं बेखौ बुजिनो मोनासै। मानो होनबा बिथांमोनहा दिनैनि दिनाव एन्टि नेसनेलखौ माबा एन्टि बर'नि दावराव लांबाय, सोरबा STनि दावरावखौ रेजिस्टारनि दावरावसो लांबाय। आं बेखौनो बुंनो सानो बुबुल बर'मोन, नेरसोन नार्जारिमोन बिथांमोना STनि दावराव खालामदोंमोन ना STनि आन्दलन खालामदोंमोन ना दिनैनि दिनाव रेजिस्टारनि आन्दलन खालामदोंमोन। दिनैनि दिनाव बिसिनि आन्दलना STनि आन्दलन जानानै थाङासै, बिसिनि आन्दलना सोरबा रेजिस्टारनि आन्दलनसो जानानै थांबाय। जा गोदान रेजिस्टार फैदों बिसोर सानैबो ST, बिसोरबो जोंनि सम्पति, बिसोरबो बर' हारिनि मानसि, सानैबो बर'। दा बिसोरखौलाय सानदोंना सानाखै? बिसोरखौ मानो बिसोरो सोरबा एन्टि बर'फोर बायदि, सोरबा ST नङैफोर बायदि मानो बिदि खोथा बुंगासिनो दं? बिसोरखौबो बिसोरो बरायनोसो हायोमोन। खिन्थु बिसोरो दिनैनि दिनाव STखौ गारनानै दिनै सोरबा रेजिस्टार गोदान फैनायावसो दिनै आन्दलन खालामफ्लानो नागिरगासिनो दङ। सोरबा BTCनि न'खौ सावनोनो, BTCनि सिपनि न'खौ सावनोनो, सोरबा BTC सेक्रेटारिखौ बुख्रुबनोनो। आं बिथांमोनखौ मा होनबावनो? दिनै बुबुल बर'मोन बिथाङा जों इनफर्मेल स्टुडेन्ट होननायाव एसे नांदों। मानो होनोबा बिथाङा, आङो मोननैसो खोथा बुंबावगोन, बिथाङा दिनैनि दिनाव डाबल MA होनजाबाय थायो। बिथाङा डाबल MA होनजाया, खिन्थु बिथाङा दिनै MA फेल जाखांबाय। खिन्थु बियो MAखौ लाफिननो हायोमोन दस्रा साबजेक्टआव, खिन्थु बियो दिनै लादों एखे साबजेक्टआव पलिटिकेल साइन्सआवनो। बियो इलिगेल, बेखौ रेजिस्टारानो बेखौ एडमिसन होदों, बेखौ एबसुआनो बेखौ एडमिसन होदों। दिनै आरो बियो एडमिसन लादोंबाबो बियो हस्टेलाव थानायनि खुनु राइट्स गैया, बियो इलिगेल। ओंखायनो जों बेखौ फर्मेल स्टुडेन्ट होनाखै, बेखौ इलिगेल होनदों। बियो मालाबाबो नर्मेल स्टुडेन्ट नङा बिसोरो। दा ओंखायनो जोङो आरो जों गोख्रों सोंखारिबावगोन। आरो नेरसोन सासे दंबावो, बिथाङा PhD स्कलार। सासे PhD स्कलारा दिनै जोंहा बेखौ इनफरमेसन दंबावो, बियो दिनै हस्टेलाव एडमिसनखौनो लायाखै। दा आङो बेखौनो होनगोन, बिसोर सानैनि सायाव जोंनि गोदान रेजिस्टारा बिसोर सानैखौ थाबैनो तदन्त खालामनानै बिसोर सानैनि गेजेराव इनकुवारि बसायनांगौ। बिसिनि एडमिसना नंमारगौना नंमारा, बिसिनि एडमिसना जामारदोंना जामाराखै, दिनैनि दिनाव बिसोरो फर्मेल स्टुडेन्ट नंगौना नङा। दा आरो बिथांमोना नंखाय खोथाखौनो बानसावनानै, नंखाय खोथाखौनो थगायनानै एन्टि बर' होनदों होननानै गावसोरखौ बुंफ्लागासिनो दङ, गावसोरखौ माबा गाज्रि खोथा बुंदों होननानै। जुदि गावसोर फर्मेल स्टुडेन्टथारबा जोंनोबो प्रुफखौ देखाय, जोंबो मानिनानै लागोन नोंसोर फर्मेल स्टुडेन्ट होननानै। नोंसोरनि फर्मेल स्टुडेन्ट जानायनि नोंसोरनि प्रुफखौ जोंनो देखाय, जोंबो मानिनानै लागोन। आरो जोङो मिथिगौ बुबुल बर'मोनहा, सोरबा नेरसोन मोना, सोरबा जाफुं मोना सोरनि मानसि, सोरनि थाखाय खामानि मावो। दिनै बुबुल बर'मोन बायदि, नेरसोनमोन बायदि, जाफुंमोन बायदिया हराव सान हर गारि घरा लानानै, थाखा फैसा सोरनिफ्राय फाइनान्स मोननानै बिसोरो कलेज सारा BTC गिदिं कलेज गिदिं बिसोरो माखासे स्टुडेन्टफोरखौ इनफ्लुयेन्स खालामगासिनो। बिसिनि खर'आव गाज्रि बुस्थु सोना होनानै दिनै BTCखौ दंस' खालामनो, BTCआव दावराव दावसि खालामनो बिसोरो सेस्था खालामगासिनो दङ। जों मिथिगौ सोर फाइनान्स खालामो बिसोरखौ, जों नामसो लाथ'वा। खिन्थु आं फंनैसो बुंनो सानगोन, आगुनि चिफ मानगोनां प्रमद बर'जों थाफाग्रा सानैसो PSफोर दङ, बिसिनि डाइरेक्सनाव, सोरबा सेन्ट्रेल एबसुनि थानाय बिबानगिरिफोरनि डाइरेक्सनाव दिनै बिसोर गारि घरा लानानै, बुबुल बर'मोन नेरसोनमोन बायदिया दिनै गारि घरा लानानै बेराय कलेज आलदा कलेजाव बेराय माखासे नर्मेल स्टुडेन्ट, माखासे मोजां स्टुडेन्टफोरखौ थगाय थसि खालामनानै दिनै दावराव दावसि खालामनो दिनै सेस्था खालामगासिनो दङ। आरो फंनैसो खोथाबाव, जोंखौ माखासे मानसिफ्रा अबेबा गुदुं सिङाव उन्दुनानै थाग्रा, अबेबा न' सिङाव उन्दुनानै थाग्रा होननानै खोथा बुंगासिनो दं। बिथांमोना मिथिगौना मिथिया? जोङो बै टाइमाव जेला पिस एकर्ड जाखांदों, बिनि उनाव जोंनि सानै बिदाफोर बि आदामोन दिनै गावथार जादोंमोन। दिनै जोंसार आरो जनक, नोंसोरो गोसोआव दंना गैया?
जों बै टाइमाव सोरबा पुलिसजों एगेन्स्टआव थांनानै सोरबा गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव थांनानै जों बिसोरनि थाखाय आन्दलन खालामदों स्टुडेन्टफोरखौ दोहौ लाबोनानै जोङो ज' जानानै आन्दलन खालामदोंमोन बे टाइमाव बर' हारिनि जोंनि एबसुआ जोंजों मानो लोगो नांफैयाखै जोंखौ मानो हारसिङै हगारा नोंसोर एबसु बा नोंसोरो जुदि बर' हारिखौ सानोमोनब्ला नोंसोर मानो जोंजों ओंखारफायाखै बै टाइमाव बर' हारिखौ सानोमोनब्ला जोङो दिनै वान साइडेड जाना मालाबाबो खामानि मावाखैमोन बै टाइमाव दा बिथांमोना जोंखौ होनबाय थायो वान साइडेड जानानै खोथा बुंगासिनो दं होननानै खिन्थु बै टाइमाव जोंजों एबसुआ मानो जोंजों लोगो नाङाखै जोंबो बर' हारिनि थाखाय जोंनि सानै बिदा जों बिनि थाखाय जों दावहा नांदोंमोन बिथांमोनाव बबे गुदुङाव थाया होनबा बै समाव आं बेखौनो बुङो आरो आं बेखौनो बुंबावगोन बिथांमोना मोजाङै तदन्त खालाम मोजाङै सालिजारि खालाम सोर मानसिया सोर बायदि बुबुलमोन बायदिया नेरसोनमोन बायदि जाफुंमोन बायदिया दिनैनि दिनाव इउपिपिएलनि सासे एजेन्ट सासे मेम्बार जानानै दिनैनि दिनाव जोंनाव गासिबो थन्न जोंनाव रिपर्ट दंजोबो आरो नेरसोन बिथाङा होनदोंना बियो सासे स्टुडेन्ट बियो सासे निउट्रेल स्टुडेन्ट आं बेखौ बुंगोन बिथाङा सासे इउपिपिएलनि सासे मेम्बार इउथनि मेम्बार जुदि बिथांखौ आङो प्रुफ होयोबा नोंथांमोना मा होनगोन जोंनाव बिसिनि फटक दङ बिसोरनि फ्लेग दङ बिसोर फ्लेग गाननाय बिसिनि इउपिपिएलनि फ्लेगजों फटक लानाय जोंनाव थन्न दिनै फटक दङ बिसोरो केम्पिनाव ओंखारो इउपिपिएलनि केम्पिनाव ओंखारो सोरबा फेरेंगाजोंबो ओंखारफायो आगुनि इएम फेरेंगा बिसोरजोंबो दिनै खिथु बेरायनानै दिनै इलेक्सन केम्पिं खालामफादों दिनै मानो इउपिपिएल नङा बिसोरलाय ओंखायनो बिसोरो वान साइडेड जानानै हाग्रामा महिलारि खौ गाज्रि बुंनानै बिसोरो बिपिएफ सरकारखौ दिनै गाज्रि नाम सुनो मुं सुनो टारगेट खालामगासिनो दङ बे गासिबो दिनैनि दिनाव इउपिपिएल आरो सेन्ट्रेल एबसुनि निर्देशआव जागासिनो दङ आरो आं फंनैसो खोथा बुंबावगोन दिपेन बर' सारा मानगोनां दिपेन बर' सारा फंनैसो खोथा बुंदोंमोन ससियेल मिडियायाव दे जों नुनो मोनदों दे न'खरावबो राजनितिक समाजावबो राजनितिक सोलोंथायावबो राजनितिक फैदों होननानै खिन्थु बे खोथाया मारै बेयो राजनितिकखौ सोर खालामगोरा सार राजनितिकखौ नोंसोरसो खालामग्रोदों 2022नि स्टुडेन्ट इलेक्सन इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट इलेक्सनाव दिनै सोरबा जिएस देरहानायाव दिनै नेरसोनमोन बायदि देरहानायाव दिनै एबसुनि मदद होजानाय देरहानायाव दिनै मानो इएम सानै इउपिपिएलनि इएम सानैया फैनानै मारै बिसोरखौ आर'नाइ सोफैनो हाखो ना एबसुजों इउपिपिएलजों लिंक दंमारो नामा दिनैनि दिनाव एबसु आरो इउपिपिएल ज' होनबा दिनै मानो गन्थङाव दै हाबो होनबालाय नंमारगौ नामा दिनै एबसुजों मदद होजानाय स्टुडेन्ट इउनियन इलेक्सनाव दिनै मानो इएम फेरेंगा बिथां आरो निलुत सरगारि बिथांमोना दिनै फैनानै देरहाखांनायनि उनाव मारै आर'नाइ सोफैनो हाखो बिथांमोना बेखौ बुंगोन होनबालाय दिनैनि दिनाव इन्सटिटिउसनफ्राव दिनै सोलोंथायाव राजनितिक लाबोग्राया सारमोना नोंसोरसो सिगां जोङो दिनै एबसुखौ दिनै जों रायनो थाङाखै एबसुआ दिनै जोंनि बर' हारिनि सिनस्रि बर' जाथिखौ फोथांना लाखिनो थाखाय खामानि मावनांगौ बर' जाथिखौ फोथांना लाखिनो थाखाय बिसोरहा खामानि दङ जोंबो सासे ट्राइबेल स्टुडेन्ट जोंबो सासे बर' हारि हिसाबै जोंबो सासे एबसु नाथाय दिनैनि दिनाव जोङो एबसुखौ गाज्रि मोनाबाबो एबसुनि माखासे दैदेनगिरि जाय सेन्ट्रेल लेभेलाव खामानि मावगासिनो दं बिबान लाना खामानि मावगासिनो दङ बिसोरो दिनै राजनितिकआव हाबनानै जोंनि गोथार एबसुखौ दिनै गुबुंले खालामजोब्बाय दिनै बिथांमोना निउट्रल थायोमोनब्ला जोंबो नोंसोरजों ओंखारफागौमोन जोंबो नोंसोरजों सब समाय नोंसोरजों लोगो लानानै दिनै नोंसोरजों खामानि मावगौमोन खिन्थु बिथांमोना दिनै वान साइडेड जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो दिपेन बर' सार आं नोंखौ मोनसे खोथा बुंनो सानबावदों दिनैनि दिनाव गभर्नमेन्टआ बिपिएफ सालायगासिनो दं हाग्रामा महिलारि सारा सालायगासिनो दं दिनैनि दिनाव जुदि नोंथाङा एसटिनि दावराव जागासिनो दं एसटिनि खोथाखौ दिनैनि दिनाव नोङो डाइरेक्ट थांनानै हाग्रामा महिलारि सारजों मानो डाइरेक्ट थांनानै मानो रायज्लायहैनो हाया दिनै नोंसोरो सान्तिखौ लुगैयो होनो दिनै नोंसोरो मानो आन्दालनल' खालामनो होनबाय थायो नोंसोरो हाग्रामा सारखौ लोगो हमनानै रायज्लायहै खोथाया गाबोननो सल्भ जायो खिन्थु नोंसोरो वान साइडेड जानानै नोंसोरो दिनै इउपिपिएलनि खोथा मानिनानै दिनै मानो दिनै वान साइडेड खामानि मावगासिनो दङ नोंथांमोनहा दिनैनि दिनाव नर्मेल जायोबा वान साइडेड जायालासिनो
निउट्रेल जानानै थायोबा जोंबो नोंसोरजों लोगो नांगोन सार। आं बेखौनो होनो। आरो बुबुलमोन नेरसोनमोन बायदिया दिनैनि दिनाव इउपिपिएलनि प्रमद बर'नि खामानि मावालासिनो दिनै निउट्रेल जायोमोनब्ला दिनै एसटिनि थाखाय मोजाङै खामानि मावनाय, एसटिनि थाखाय मोजाङै नांनाय मोनबा जोंबो नोंसोरो ओंखारफागौमोन। खिन्थु नोंसोरो दिनैनि दिनाव वान साइडेड जानाय खामानि मावनाय। जों मिथिगौ बुबुल बर'आ मा बेकग्राउन्डनि, नेरसोन नार्जारिया मा बेकग्राउन्डनि, जाफुंसार बसुमतारिमोना मा बेकग्राउन्डनि, जाफुंमोननि बेकग्राउन्डखौ जों मिथिगौ। बिसोरो टटेलि दिनैनि दिनाव इउपिपिएल, बिसिनि बेकग्राउन्डआ इउपिपिएल। मानो होनबा बिसोरो दिनै ओंखायनो इउपिपिएलनि जानानैल' वान साइडेड खोथा बुंबाय थायो।